लं ट्रेबिलि दलाइ त्रिपुरा फटिर करम सरani बिथिं खबजाक हकतैसा हातेव नर्थ दुमासराते साउथ दुमासरा रिजनल कमिटिनि लुआ जिमंबाय कायसा पांडा खायजाका तिप्रा मथानि ओ पांडावो दालबिदाल बदलिया कारै तिप्रा मथानि बाना रम्फाइखा 54 फेमिलिनि 208 बुटा दं तिप्रा मथानि बाना रम्फाइखा बरंनो खाबाय खुबाय थायो दल लामसुगैना हारका फटिर करम सरani एमएलए पल डांसु ते राजेश्वर देबबर्मानो खबै जगदीश देबबर्मा ते मनु फटि करम सरani ब्लक प्रेसिडेंट अभिजित त्रिपुरा ते रतीश त्रिपुरा सुंद Bjp Yakarwi Tipra ideology bubagar tang batang no nugui tini lukurok hokutwisao hatio kumbusung nukhung tei busuk butar phai tini join khabe kadini Tipra Mothani party पहिलानो हामबाय मारियो मीडिया फ्रेंड्स रखना दिनैनि जॉइनिंग प्रोग्राम फाइ जॉइनिंग खायफाया 54 फैमिलीज नि 208 वोटार बरकनो जों Tipra Mothani इंगै Tipra सानि जबा खायतनिबो बरकनो खाबाय खुबाय नामसको बरक जेकुनो पार्टीनि फायथुं आइडियोलॉजी कतरबा पहिला नाहारमुंसे कतरबा बरका नाहारमुंनो खाप खुरजागै फाइमानि बागै बेलाइखे हामबाय मारियो बरकनो पाइप्लाया हामबाय तामनि हिंकाय फ्यूचर जेनेरेशननि बागै कक सानाय बो पार्टी तंसिंके Tipra Mothani पार्टी कैसनो तंसियो आसे गोबांमा जाया खायजागै दंगो जाया साजागै दंगो केबो कक थाइजाबो साइमेया जों साफोरगै जोंनो जाया साव किया जों जिनि साथाय जों सावै थानाय जिनि जबा जों खाय थानाय तामनि हिंकाय दिनै जों जबुं खांकाय दिनै जों पावर दंगो हनै जों दिनै गभर्नमेन्ट दंगो हनै जों खरांथि सायांगै थांगांकाय जिनि फ्यूचर जेनेरेशन जिनि तिप्रासा जिनि उपरताय बिसास खायानाय आमबागिनो बरकनो जों जिनि अ जबाबो लगेर फैमा बागै बेलाय बेलायके हामबाय साथै कैसा